Hello guys, आंनि एन बाउलस ब्लग यूट्यूब चेनेलाव नोंथां साफ्रोमखौ बरायनाय थाबाय। लोगोसे आंनि गोरबो गोसोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नोंथां साफ्रोमनोबो बावहरनाय थाबाय। स' लोगोफोरा दिनै आंहा जेबो भिडिअ गैया। आं माने जास्ट मोनसे बेमारनि सोमोन्दै आङो नोंथांमोननो शेयार खालामनो गोसो जादों। नाथाय आं सासे डाक्टरबो नङा। आं माने एसे प्रेक्टिकेल हिसाबै आं जास्ट मोनसे मिथियो आरोना। बेखौहाय आं नोंथांमोननो शेयार खालामनो गोसो जादों। स' लोगोफोरा नोंथांमोना दान्दिसे नायलांदो। बै जों सावरायनि माने आङो मोनसे जायगायाव सासे बेमारिखौ आं लोगो मोनदोंमोन। बे बेमारि मानसिया माने बेहा खर' गिलिर मोनबाय थानाय दङमोन आरो बिथाङा सम लानानै गोग्लैलाबाय थायोमोन आरो सम लानानै बिहा खर' गिदिंनाय मानाय जायोमोन। स' लोगोफोर बिथाङा आंखौ बुंदों माने आङो गोबां डाक्टारनाव ट्रिटमेन्ट लाबाय, आं दासिमबो सोखा जानायखौ मोनाखै। आरो बे बुंबावदोंमोन जे गोबांथार बिदिनो अजाफोरनावबो थांदों होनना बुंदों। नायखांजानाय ना मा नायनाय ना मानाय होनो बिदि खालामदों, थेवबाबो माने बे हामनायखौ मोनाखै। डाक्टार अजायानो जेनजोब्बाय होनना बुंदों आरोना। स' बिदिब्ला आं सानबाय माने आंथ' इसिबां प्रेक्टिकेलि गैया। स' आं दिनै बे बेमारखौ आं हागोन ना हाया आं मिथिया। माने नोंथांमोना हायोबा डाक्टर गिदिरनाव लांनाया मोजां होनना बुंबाय आङो। दा उनावहाय आङो बिसोरथ' होनदोंमोन माने फाग्ला फाथाबाव लांनोसै होनदों। माने बिनि लैखोआनो गाज्रि आरोना, न'खराव दुम दाखाल खालामो ना। बिनिफ्राय दानिया आङो लिंहरनाय हिसाबै आं बेखौ बिसिनाव थांबाय। थांनानै बिथाङा माने आङो बेखौ प्रेसार नायदों। प्रेसार बिपि मेसिन नायनायनि उनावहाय आं बेखौ मानसिखौथ' ल'बो मोनदों, दुरबलनो हाइ नङा। आरो दाना थिग बेबायदिनो न'खरना आंखौ बुंबाय नों अननानै हायोबा जि हायो नायदो होनना बुंनायखाय आङो आखायाव लाबाय। बुंबाय आङो प्रेसार नायनायनि उनाव मोननानै नोंथाङा बेबायदि बेखौ डाक्टरनाव लांनो नांला होनना बुंबाय आङो। अब्ला बे समाव बिसोरो माने अमा बोरमा फाननानै बिसोरो फाग्ला बाथाव लांनो नागिरदोंमोन। आं बे समाव बुंबाय माने लांनांला, बेखौ आङो नायसिगोन, आङो हासिगोन होनना बुंबाय आं डाइरेक्टनो। माने आंनि प्रेक्टिकेलि हिसाबै आं माने गोसोजों बेखौ माने आंनि साइक'लजि हिसाबै आं बेखौ बिनि बेमारखौ मोन्दांथिबाय। आरो आं बुंबाय बेखौ बेहा मेगनाव माब्लाबा समाव हा ख्रेब ख्रेब हाबनाय बायदि ओरै नुवा नुवा ओरै हुब्लि हुब्लि लाबाय थायो। आरो बेहा खर' मेलेम सिङाव गिलिर सानाय मोनबाय थायो आरो आन्दां मोन्दां मोनो, माब्लाबा गोग्लैनो नागिरो, गोबाहां माहां गोबाल' गोबाल' जायो, मालाबा मालाबा रागा जोङो आरो एसे एसेयावनो बियो बिराद बावनाय मोनो। बेबायदि बाथ्राखौ गासैखौबो बुंजोब्बाय आं। गारमा नांथा नांथा सेब सेब मोनो, बेबायदि बिथांखौ बुंजोब्बाय आं। आरो बेनाव रागा जोंनायबो दङ होनना बुंबाय आङो। अब्ला बे समाव बिसोर सोमोनांबायना। बेनिफ्राय जुदि बेबायदिबाथ' गासैबो खोथाया मिलायजोब्बाय। आरो सम लाना आखाइ आथिङा बिजौ बिजौ गुसु गुसु जायो, एसे गिस्रोम गिस्रोम गिनाय गिनाय मोनोना। जुदि नोंथांनि न'खरावबो बेबायदि दङब्ला नोंथाङा कमेन्टआव आंनो हर, नोंथांनि न'खरावबो सोखा जानायखौ मोननो हागौ ना। स' लोगोफोर बेबायदि लैखोआ बेयो माबानिफ्राय जायो, मेलेरिया पिएफ मेलेरिया जामनिफ्राय ना। माने बे डाक्टरा जेरैबायदि थोनदोंमोन जानो हागौ बेबायदि डाक्टरनि थोननाय बे कर्सखौ लाजोबाखै। बेनिखायनो बे बेमारा जायनियाव थायो बे मानसिया सम लानानै लोमजानाय बायदि जाया। लोमजानाय बायदि जायाबाबो बिनि देहाया लासै लासै खायसे रानलांनाय जायो, खायसे ओंखाम जानो हाया, बिदिनो जुब्रिया जाना थायो। आरो खायसेया थैया खम जालाङोबा मोदोमफ्रा बुनाय फैयो ना, हेमग्ल'बिन खम जायो। आरो फारसेथिं बियो बुगाव गाव आमाव माव जानानै खायसे बिदिनो सोलिनो हाया बायदि जायो। खायसेथ' गोसोम सोमबाबा रानथाबना थायो। माने खायसे सानो माने बेबायदि जालाङो, लोमजानाय गैया, नायबाबो लोमजानाय मोनाना। अब्ला बे समाव बिसोरो लोमजानाय गैयाबा मा खालामनो होननानै डाक्टरनाव थाङो, अजानाव थाङो, सोरनावबा थाङो, नाथाय बेनो हमदांनो हाया। अब्ला दाना बेखौ बेबायदि जुदि नोंथाङा दङब्ला खायसे सानो माने बे मानसिनि नांबाय बा बार गाज्रि नांबाय होननानै गोबां खस्थ' खालामनानै बिदिनो थायोना। थिग बेबायदिनो आं सानैसो प्रेक्टिकेल हिसाबै आं मोनबोबाय। बिथांमोननि महरखौ आं देखायथ'ला। दायो नैबे जास्ट आङो नैबे सानैसो बेमार दं। बिथां सानैनि बेमाराबो बे सिस्टेमनि, माने बिसोरना एसे आलादा जानो हागौ। बिसोरनिया निम'निया, ओमफ्राय जन्दिस प्लास दङ। दा बिथांमोनाबो एसे सोलायबोनायखौ मोनबाय।
खर'खौ एसे मोजां मोननांबाय ने नायनानै लादो आं बिसोरखौ एसे ट्रिटमेन्ट खालामदोंमोन सालाया दैखौलाय एसे दंबावो मोजां मोनलांगोन दे स' लोगोफोर खोनाबाय ने दायो बिदिब्ला नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा नायलांदो आरो अन्नानै चेनेला गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो अन्नानै आंनो एसे हेल्प खालाम आंनि चेनेला गोदानसो आङो माने एसेबां प्रेक्टिसबो गैया एसेबां आङो माने एडिट माने खालामनायफोराव आङो मोजां रोङा आरो आं गोदै गारां रावफोरजों नोंथांमोनखौ आङो बुजायहरनो रोङा स' आंनि गोसो गोरबो सिङाव जा रोंनाय बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामबाय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय स' थेंक इउ अन्नानै नायलांदो दान्दिसे नै जोंना बे बेमारि सासे सेलेन लादों बेयो नै लोमजानाय निम'निया जन्दिस प्लास दङ हा बिथांनो जन्दिसनि बिलकुल होनाय जाथ'वाखै जोंनि सिम्पोल सेन्टारा नै बेनो नै सेन्टार बाहेराव माबायदि नुयो